जों रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन रायजो राजाया जोंनो सुबिदा होनायनि थाखाय आरो एमएलए इलेक्सनावबो जेरैबादि बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया लोब लोब ओंखारनानै परिबर्तननि नामाव भट होदोंमोन एबारबो एप्रिलनि 9 तारिखआव रायजो राजाया लोब लोब बे ओनसोलाव जौगानाय भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनाय लाइमोनफोरखौ नायनाय साख्रि बाख्रि मोनहोनाय हा पाट्टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा फैसा मोननांगौनि सार्थआव दुखियाफ्रा आइबिएस मोननांगौनि सार्थआव सिनियर सिटिजेन लेंग्राफ्रा जास्टिस मोननांगौनि सार्थआव आरो जोंहा विभिन्न लामा दालां स्कुल कलेज जानांगौनि सार्थआव बिपिएफनि केन्डिडेटफोरनो भट होनानै बिटिसिआव एनडिए हिसाबै 15था बिसाथिखौबो देरहाहोगोन हाग्रामा महिलारि सारखौ गोहोगोरा खालामगोन बिटिसिखौ गोहोगोरा खालामगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय बिटिसिनि रायजो राजानाव आं प्रमद बर' बिथांजों एबसुआव गोबाव सम खामानि मावनाय एबसुनि प्रेसिडेन्ट बे 12 बोसोर जादों गावनि लोगोफोरखौ प्रेसिडेन्ट जाबोनो सुबिदाखौनो होआसै 12 बोसोर बे एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै हमथाना लाखिदों बिथाङा जे पावार हांगार बै समावनो आं बुजिदों आथिखालाव इउपिपिएलनि बिथाङा प्रेसिडेन्ट जानानै दं रायजो सभानि एमपि जानानै दं दा आरो तामुलपुर समष्टियाव एमएलए बिजाथि गयबारि समष्टियाव बिथाङा एमसिएलए दिनै गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जयग'था दंमोन नाथाय रावखौबो बिथाङा बिसास खालामा फोथाया पावारखौ लुबैयो दा ओंखायनो आं बेखौनो खावलायबावदों मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांखौ नोंथाङा गामिनिबो गावबुरा जा आरो क्लाबनि प्रेसिडेन्ट जा आरो गयबारिनि टिएलसिनि चेयारमेनबो जायोब्लाथ' बेथ' मोनासै नाथाय अबा बिसिडिसिनि चेयारमेन टिएलसिनि चेयारमेन बे लाबावनायाव दंबावोमोन दा बेखौनो जों प्रमान खालामो जे इउपिपिएलआव प्रमद बर'आ रावखौबो फोथाया गावनि गाहाय नेहाथारिखौ फोथाया भाइस प्रेसिडेन्टखौ फोथाया रावखौबो फोथाया पावारखौ गावनो लाजोबनो लुबैयो दा बिनि थाखायनो दिनै इउपिपिएलआव गुगाबोगासिनो दङ खाम्फा बरगयारि बिथाङा जोंजों फैफिनबाय चन्दन ब्रह्म बिथाङा रिजाइन होबाय एबसुनि आवगायनि भाइस प्रेसिडेन्ट सानै गुनेश्वर गयारि आदाया इउपिपिएल रिजाइन होबाय बेनिफ्राय आरो जोंहा रबिन्द्र बसुमतारी आदा बिथाङा रिजाइन होबाय बै समनि गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैफिनबाय आरो हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमखौबो लानानै खामानि मावनायनि थाखाय सुबिदाबो होदों आरो जाय बिथांमोना इउपिपिएल नागारनो सानदों बेयावनो दा बाम्पार अफार सोलिगासिनो दङ जोंनि दोलोआव फै जों नोंथांमोनखौ बोजबनानै खामानि मावगोन उइदाउट कन्डिसन फै बेखौ जों खावलायनो थाबाय आरो एमएलए इलेक्सननि उनाव इउपिपिएल थानाय नङा मानोना बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया जोंखौ बोजबदों इउपिपिएलखौ बोजबाखै आरो दिनै जोङो एनडिए होननासो गेलेनो नागिरदों थांनाय बाराव बिजेपिआ प्राय 5 लाखनि आसपास भट मोनदों एसे बारा मोनदों जोङो 7.5 लाख भट मोनदों इउपिपिएलआ 6 लाखल' मोनदों बिटिसि इलेक्सनाव दा बिजेपिजों जों लोगो नाङोब्ला प्राय जोङो 70% भटखौ जों मोनदों दा ओंखायनो खुनु पट्टे इउपिपिएलनि केन्डिडेटफोरा एमएलए देरहाया मानोना बिजेपिनि भटआ प्राय 5 लाखनि खाथियाव बिटिसि इलेक्सनाव जोङो 7.5 लाख भट मोनदों इउपिपिएलआ 6,16,000 भट मोनदों जों प्राय बिजेपिजों जों लोगो नाङोबा 12 लाखनि खाथियाव 12 लाखनि बारा जाहैबाय जोंनि भटआ दा 12 लाख भट मोननाय इउपिपिएलआ 6 लाख भट मोननाय अबे एंगेलजों एमएलए गेलेबावनो नांगौ आदा दिपेन बर'आनो जा दिनै गबिन्द सारा मिथिखानायखाय आं गेलेया होनखाबाय आं गबिन्द बसुमतारी सारखौ साबायखर बावदों गोरों मेचुरिटि दं बेनाव जे फैसा थाखाखौ गारला खरसा खालामला जुजिबावला हाखानाय नङा होननानै दिनै गबिन्द बसुमतारी सारा मालाय साइड जाखाबाय दिनै इउपिपिएलआ खुनु पट्टे हाया जोंजों भट पेटार्ना जोंजों दं रायजो राजाया जोंजों दं दा ओंखायनो जों रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन रायजो राजाया जोंनो सुबिदा होनायनि थाखाय आरो एमएलए इलेक्सनावबो जेरैबादि बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाया लोब लोब ओंखारनानै परिबर्तननि नामाव भट होदोंमोन एबारबो एप्रिलनि 9 तारिखआव रायजो राजाया लोब लोब बे ओनसोलाव जौगानाय भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनाय लाइमोनफोरखौ नायनाय साख्रि बाख्रि मोनहोनाय हा पाट्टा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा फैसा मोननांगौनि सार्थआव दुखियाफ्रा आइबिएस मोननांगौनि सार्थआव सिनियर सिटिजेन लेंग्राफ्रा जास्टिस मोननांगौनि सार्थआव आरो जोंहा विभिन्न लामा दालां स्कुल कलेज जानांगौनि सार्थआव बिपिएफनि केन्डिडेटफोरनो भट होनानै बिटिसिआव एनडिए हिसाबै 15था बिसाथिखौबो देरहाहोगोन हाग्रामा महिलारि सारखौ गोहोगोरा खालामगोन बिटिसिखौ गोहोगोरा खालामगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय बिटिसिनि रायजो राजानाव